Welcome to Nakkati Hill Top. So finally, सफैबाय जोंनि डेस्टिनेशनसिम. Welcome to Nakkati Hill. So, बै सिगाङाव नुहुरनाया बै बे भिउआ बेसिम थांगोन बे भिउ पॉइंट बिराद मोजां आरोना नेचारेल नैबे गेट जों ज' बाइकजों फैजोबदों आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थादो स्पेशियल भिडिअ जागोन दिनै बे पार्किं एरिया पार्क खालामगासिनो दङ पार बाइक 30 रुपिस लानानै बेहाय एन्ट्रि फिस प्लास पार्किं आरोना समायना नुथाय 12:13 जाबाय थ' गाखोलांसै 1.5 घन्टा सम नांगोन होनदो नायनोसै मोजां मोनहैना मोजां मोनफैगोन लोगोसे सानिफ्राय पुरा भिउ पॉइन्टखौ देखायगोन बे हाजोनि स्पेशियलिटिया जाहैबाय माने एन्टायार बङाइगावखौ नुहुरजोबोनो बेनिफ्राय गेजेरथिं मोनसे दुनिया फिसा दै निजोरा ना दैमाथाय बेयो बेखौ नुहुरो आरो पुरा एन्टायार बङाइगावखौ आरोना दा बैनो सिगाङाव ओइ आं जे आखाइ नुहुरदो बै टपा बेहाय थ' थांगासिनो दं नायलांबाय थादो ओरै थांसै दासो बानायगासिनो आरोना नैफोर ब्रिजखौ किजानि सिगांफोराव फैनायफ्रा माबायानो गैयामोन नामाथाय दासो गोदानै लामानै बेफोरबायदि बानायगासिनो याहु ग'प्र केजै थ' जा बिथांमोना फैखांबाय कमेन्टजों बुंहरलाय सिगां माबायदिमोन दा जों थांगासिनो दं थ' सुज पुरा गानखाना लादो फर्मेल सुजबो हानाय नङा बेवहाय नाक्काति हाजोनि नैबे ओंखारस्लायनाय बे गाहाय जायगायाव माइ आबाद मावनायजों बेबायदि एकदमबारे हाजोनि सेर माइ आबाद थ' अखा एसे हानायजों जायगाया गुस्लायबायानो समायना जाबाय आरो 15 डेससो थांबावबा बापरे बैसागोआव जे माबायदि भिउ पॉइन्ट नुगोन ना नायलां दावरि उठफालांबावो प्रान्जल लासैसो थांनांगोन दै नङाबा उथिखांनो हानाय नङा मेंगोन बे मिडिलाव माने 50% जेतिया जों क्लाइम्बिं जागोन अब्लाना बेवहाय मोनसे नाक्काति हाउस होननाय दं माने धाबा स्टाइल आरो बेखौ जानो हायो मोनो अर्डार होबाथाय बेखौ नाक्काति हाउस होनना बुङो आरो सापर्ट लानांबाय सापर्ट साबसक्राइबार सासे लोगो मोनदों नै बिथाङा मानिफ्राय मोनदों इयाव खोमा केम्प दंफैयो आरो थांबावनांगौ अके हाजो दथावसै खोमा ओरै हाबनायखौलाय थेंक इउ दङ दे बेरायनो थौलै भाई एक जोर ऑनलाइन ऑर्डर चलो भाई लोग क्या हो गया अब तक हम 10% भी चढ़ाई नहीं किया है अभी डंडा लेना पड़ा है ना भाई माने सिंह गाड़ी ना और फोटो मार साहात एकदम भितर जुदि गुबुन हारिनि साथाम दङ ओंखायनो गेजेर गेजेर एसमिस रायलायबाय दं आरोना थ' खोनासं माबायदि निजोमना जायगाया बे माने मिथिंगायारि नालाय बेवहाय दाउसिन दाउला गाबनाय गुमा एम्फौफोर गाबनाय जि मोजां सोदोब आरो सानजौफु जाफुथारदों दा जों माने
ओंखारबोनायावनो एसे लेट जाखादो आरो दै आंना आर'नाइ लाबाय नालाय ज'स उथिबायलै आं आर'नाइ लाबासो हिट जायो ब्लगाव दा आर'नाइ लाबाय मानखोगासिनो दानिया पुरा ज'स ओइ खोमसिखौ बिराद मोजां दे बिराद मोजां जायगाया बाप बाप बिराद मानसि फैदों सानदे ना सानदेनि थाखाय मानसि हाबगासिनो दं दाबो रावबो खिन्थु हौवा खनसे हाया बेयाव गाखोनो एसेबाबो रेस्ट होनांगोन आरो थ' नोंथांमोना बेसेबां गोजौ गाखोगासिनो दं थ' बेबायदि गोजौ गाहाय लामाजों गाखो बै सायाव थांगासिनो दं टपआव मेंनाय मोनदों बिराद प्रब्लेम बाब्रे बाब्रे मेंनाय मोनदों फैबाय दा बिराद इन्टारेस्टिं बेबायदि टकननि गोनांथि जायो साप'ज बेबायदि गनखौ लाबोफानांगोन थांगोन टकनखौ गोमा गाखोनो हानाय नङा स्टेप कमप्लिट जाबाय सेकेन्ड स्टेपनि हाजोआव गाखोनोसै बे सेकेन्ड स्टेप मोनथाम स्टेपनो बियो फार्स्टखौ जों अलरेडि कमप्लिट नै जोब्बाय आरो सेकेन्डआव स्टार्टिं आरो बे सेकेन्ड स्टेप गाखोनाय लोगो बेबायदि दा गाखोलां र' आरो बै फार्स्ट स्टेपनियासो एसे माबा गोजौ गाहाय ओमफ्राय बेनिया बेबायदि आरो समा माबायानो गाखोखांनायानो थेबैमोन अन्थाइनि माबा गैया आरो कि भाई लोग हालत खराब और कितना दूर बाकी थोड़ा है 20 मीटर नहीं होगा शायद ज़्यादा होगा और है गासैबो जिरायखायोलै बेयाव फैबा हाया दुटानि टारगेट लादोंमोन आरो 2 PM नि नायनि मा जायो 2टा समनि टारगेट लादोंमोन बै डेस्टिनेसना थ' बेबायदि गोजौ गाहाय लामाजों गाखो फाइनालि सफैथारनायनि लामायाव ओरैनो बै सायानो मानखोलांनोसै फैजा आरो फैनानै आरो थ' सायाव थांग्रानि नायलांबाय था गाखोबाय याहु बिराद रिस्क बापरे बाप पुरान्चल हालके आइबि दे बिराद Once again, welcome to Nakkati Hill Top. Naide, nih mana, baik solang nih, nih jaga kini ya, mukere kasih nahor nahi mana. Kebangan sih behai foto di kangen, ini nilai, ini. Bikin banyak gelang sebdar jenis sana. Tuh entah be pergasai area ni Bongaigaon. Ini jing monceh, cah desa. Orang dong, ada ini sahibai. Jing park ham nak ini jaga. Tuh ini kezuo monceh step dong bawa ni. Ini ada ikhlas zaman sepuluh dong. Pulang berai bila sengra kotor. Injausa kotor pun dong. Tuh nang mana ufina hagan berai ni. Ada monceh part dong bayi waiting jai. Part ke thang mana? 9 से 9 नंग खालां से तो 9 नाइजों लोगोसे बिराद रिस्किबो बेवहाय ओंखायनो बांद्राय रंजानाङा मोजाङै थां लोगोसे हायोब्ला बेवहाय माने बिराद बे जानाय जाबोर जोथोरखौ बिराद गारना दोननाय नुथारदों हायोब्ला एसे बुजिलायनानै गावबा गाव साफ खालामना गालांबा मोजां मानो होनब्ला बेफोरो सानसेनि नङा नालाय नायदो बेबायदि नै माबायदि ओंखारलांनांगौ बिराद रिस्क तो स्पर्ट जुटाफोर गाननानै फै नङाबा बिराद रिस्क जागोन बिदि स्पर्ट जुटाफोर गाननानै ओंखारोबा मोजां थ' मोनसे पार्टजों थांबावनि बे पार्टजों ओंखारबोबाय बैनो मोनसे पार्ट दङ जे बै थांबाय एसे भिउ पइन्टखिन थांबावनि बै नाक्काटिनि खिन्जानो सेम हाजोआवनो आरोना थ' दै फिउचाराव फैनाय जायोना जाया मिथिला थेवबो खेबसे नायलांखानोसै थ' बेयो माबायानो नाक्काति हिलानो आरोना मोनसेयावनो ओमफ्राय खालि भिउ पइन्टआ बेलेग बेलेग बेखिनजा जाय मेनलि नैबेलै बैनोमोन बेनो टपआ बै नाक्काति टपआ नाक्काति हिलनि टप आरोना थ' बे मोनसेनिबो आरो भिउ पइन्ट दंबावो आरो नायनो हायो बे फैनानै
हाग्राखौ सावस्रांजोबना होदोंदांलै हाग्रा सावस्रांनाय होनदो बै मोनसे थांनि र' बेबो मोनसे टपआनो नाकाटि हिलजोंनो नांजाबनाय बेबो मोनसे टप थ' बै तुनिया दैमायाव बेहाय ओरैजाय आइ दैमाजों तुनिया दैमानि बे नांजाबहैनानै मोनसे इन्डियानि मेप बायदि जायोनो ब्रह्मपुत्रनि सेरफाङाव आरोना बारा गोजान गैलानो नोंथांमोना ब्लग भिडिअफोराव नुदों खोमा ओइ डिम्पु बरुवाया खेबसे खोथैदोंमोन दे बेवहाय नुदों खोमा थ' सम जाला उनाव थांसिगोन नाक्काति हाजोनि सायाव नैबे सिजौ दंफां साननो गोनां ना नायलाय बेबायदि अन्थाइनि गेजेराव माब्रै सिजौ दंफाङा थाफैखो साननो गोनां ना थारैनो बे नाक्काति हाजोआव सोरबा बर'नि जोहोलावजोफोर रायजो जादोंमोन नामा बेखौ साननो गोनां जों आसरित जादों आरो बे अन्थाइनि गेजेराव बेबायदि सिजौआ जे दङ थ' नोंथांमोना नायना ला बेफोर मोनसे बापरे साननो गोनां आरोना थ' नोंथांमोननो जेसेबां हायो दिनै नाक्काति हिलनि नुथायखौ दिन्थिबाय एक्चुअलि बे नाक्कातिया मोनसे पिकनिक स्पट नङा बे हिल ट्रेकिंनि कारनै नोंथांमोना जुदि सोरबाफोर हाजोआव गाखोनायनि एक्सपिरियेन्स लानो सानदोंबा बियो थ' ओरैनो सिगांथिंजाय नोंथांमोना नुहुरदों टपआ बेनो थ' एसे गाहायथिं दङ जोङो ओमफ्राय थांफिननांसिगोन गोबावबो जाबाय आरो 2 घन्टा सम बेसिम फैनायाव लाबाय थ' बेयो बङाइगाव डिस्ट्रिक्टआव दङ ओंखारलांसै जों गासै 7 टिममोन 7 सायाव फैनो हाबाय 2 सिङाव थाबोदों थ' वान्स एगेन नोंथांमोना ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ लोगोसे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामदो आरो जाहाथे आंनि बा जोंनि नाजानाया खस्थ' ओरैनो थाङा थ' भिडिअखौ मोनसे लाइक खालामना हो फैबाय थानाय समाव आरोबाव माखासे इन्टारेस्टिं भिडिअफोर फैगासिनो दङ एसे लेटै भिडिअफोरखौ पाब्लिश खालामनांदों मानो होनब्ला आंबो बेस्थ' थायो बेनि गेजेरावनो बे महिला रिवाइडिं गार्ल चेनेलनि जा कमिटमेन्ट बेखौ फुलफिल खालामनो नाजाबोगासिनो दङ दिनै सानदेनि थाखाय बेस्थ' गैया बेनिखायनो बेसिम फैनाय जादों थ' आं 65 किल'मिटार आरोबाव थांबावनांगौ न'सिम थ' वान्स एगेन भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो लाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनबाय थ' बेयो 200नि सायाव जागोन फुटआ गोजौआव जोङो दा थ' एन्टायार बङाइगावखौनो नुहुरजोबो थ' बे बङाइगाव डिस्ट्रिक्टआव लामाया गुबुन रोखोमै दङ नोंथांमोननि सुइटेबल हिसाबै नोंथांमोना फैनो हागोन गुगल मेपआव नायनानै थ' आं फैदों बङाइगावनि सापागुरिजों थोंजों बे खोलाहा जानानै आरोना ब्रिज बारनानै बेसिम फैदों थ' जायगाया मोजां थांलाय फैलायनि कमिउनिकेसना मोजाङानो ओमफ्राय बै ससे पार्किं प्लेसनिफ्राय माने गाखोबोनांगौ आरो थ' बेनोमोन नाक्काति हिलनि नुथाया थ' ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिबाय लोगोसे आंबो एक्सपिरियेन्सखौ लाबाय गोबाव सम खोनाबोबाय थादोंमोन थ' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै एसे सिगाङाव थांनानै आं भिडिअखौ फोजोबनो लादों थ' वान्स एगेन नोंथांमोना नायबावदो बैनो टपआ गोबां दङ गोबां सुबुंफोर बेरायनो फैदों दावबायदों नायफैदों एक्सपिरियेन्स लादों थ' थौदोब्ला ओंखारलांसै गाहायाव थांनानै भिडिअखौ थुंगेनोसै थ' वान्स एगेन थेंक इउ नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि थाखाय बैनो गोजौनिफ्राय ओंखारस्लायबोबाय दं थ' बेबायदि ओंखारलायनोसै ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय ओंखारलांनांसिगोन गोसो होनानै मानो होनब्ला थांबावनांगौ दङ बहुद गोजान थ' वान्स एगेन नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ होबाय लोगोसे गोदान बोसोर बैसागु बोथोरनि एडभान्सनो हामलायनाय जासिहरखानाय थाबाय आरोना थ' थाबैनो बेबायदि हिल्स ट्रेकिं बावखुंग्रि हाजोआव दावबायनो थांनो सानदों बोथोरा मोजां जायोब्ला नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन थ' नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों बुंहरदो भिडिअखौ नायनो माबायदि मोनखो लोगोसे दिनै सानदेमोन थ' भिडिअफोरखौ थाब लाबोनो हायाखै मानो होनब्ला आं बांसिनानो जायगा बेरायनायनिसो भिडिअ खालामखानाय जायो नालाय दा बेखायनो खाबु नांगौ थांनोबो आंबो बेस्थ' थ' नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय था लोगोसे जेसेबां हायो भिडिअफोरखौ शेयार खालामला थ' बे जाहैबाय वान सेकेन्ड लकेसना जोंनिया जाहैबाय बङाइगाव डिस्ट्रिक्टआव दङ बेयो ओमफ्राय थांलाय फैलाया गोबां लामा दङ नोंथांमोननि गुगल मेपआव नायनानै फैनो हागोन थ' आं फैदोंमोन बङाइगाव मेन टाउन सापागुरि जानानै थ' बे हाजोसिम गाखोखांबोनायाव गासै 2 घन्टा सम लादो जोंनि थाखाय थ' सोरनोबा बांसिनबो नांगौ खमसिनबो जानो हागौ थ' बेवहाय फैयोब्ला बेबायदि आन्दा लाना फैब्ला जाग्रा आरो स्पेसियेलि दैनि गोनांथि दं थ' मोनसे सेफटि टिप्स होगोन अननानै प्लिज बेयाव फैनानै ड्रिंक दा खालामफै मानो होनबा ओंखारनायाव बिराद रिक्स आरो हायोब्ला ड्रिंक खालामनोबो नांखाया नङाब्ला बिराद रिक्स आरो नै बेबायदि ओंखारस्लायबोबाय दं थ' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा थिबाय जोबथारनायाव गोदान बोसोर बैसागोनि हामलायनाय जासिहरनानै भिडिअखौ बेखिनियाव थुंगेबाय फ्रम नाक्काति हिल